दहायनिफ्रायनो आङो बिद्दाखौ फैगोन होननानै बेयाव जमगासिनो। ओरैनोबा माथो थास' मोखाङा सानफ्रोमबो ओंखारबाय थायोलै खनले। दिनैलाय माथो लामायाव नुवाखै आं खेबसेबो। बाराबा थास' मोखां लामायाव थांनानैनो बिद्दानि नाम्बारखौ बिगोन आं। थै दा बेलासिफोरसो ओंखारसिगोन खोना बिसोरो। दखानावनो थांना फैनोसैलै, चिप्सफोरखौनो जाना फैनोसै आं। औ आंनानो माथो पकेटाव 100 दंमोनलै, मा अबाव थांखो? माथो फैसायानो गैला। मानसियाबा ओरैनो फैसा गैखाया जादों। दानो बिमानियाव बिहैबाबो रायनासो हरगोन। साला बे बिमायानोथ' लायाखै बे आंनि 100 फैसाखौ। अबाव थांखो? ना आं टेबोलावसो दोनफ्लांखो? है नङा, आंलाय माथो पकेटावनो दोनदोंमोन। अबाव थांमारखो? थै नागिरहैनो र' न' सिङाव। ना अबावबाफोर गोलैबायलै। थै गोलैबालाय आं मोनखागौमोन। आं आसल मिथियाव अबाव दोनमारखो फैसाखौ। मोस्रोम बाजैया मानो एसेबां मोजां? नायनाय गावगाया लानो गारै आंनोसो होदों फैसाखौ। आसरित मोनदों आं। मोजांखा बिहामजोआ बिसानिया। मोजां होननानै मोनथिखागौ बिखौ। धोनि न'खरनि फिसाबाबो जोंफोरखौ गोरिब होननानै मुगैया। आंखौबो थांबाथाय बेसेबा जनो होयो, साहा जासियो। आंखौबो साहा जासिदोंमोन आरो ओमफ्राय आंसो लोङासै। नोङो गावगाया थास' खानो थांबाय नालाय, नङाबा आं लोंना फैगौमोन। मोस्रोम बाजैनि आखाइनि साहा लोंनो जोबोद गोसोमोन आं लोंफेराखैना। दे मालाबा थांबानो जाबाय आरो, गावगाया थाङा नालाय। दे ओमफ्राय मा बेदर लाबोनांगौ आरो? औ आयै, थास' बिबारजों अमा बेदर जागोन। बेसेबा जानो लुबैना दंखायो आङो। जोंफोरथ' सानैल'सो, आधा फुवाबाबो जागोन न' आयै? औ आइ, जागोन दे आधा फुवाबाबो। बाखि आग्लायनाय फैसाखौ थाव एसे पियास एसे लाबोनोसै। आयै लाबो। माबा अमा बेदराव बेसेबां लागोनबा? जानोहाय, आंबो बायथाराखैना। बेसेबांसो जाखोबा दामा? आधा फुवायाव आंनिबा 40 थाखासो लागोन ना मायोथाय? आयौ एसेबां दाम जाखाबायना? जानोहाय, आंबो ओरैनो आन्दाजसो बुंदों। बेसे दाम जाखोबा? बायथाराखैना आइ। जेखि जाया आधा फुवा लाबोबाबो जागोन दे। नंमारगौ दे, मोस्रोम बिहामजोआ जोबोद मोजांमार, जोबोद अनसुलिमार गथ'आ। नङाबा बेनि जायगायाव गुबुन जानायमोनबा फैसाखौ नोंनो होगौमोन, लानासो दोनगौमोन। औथ' आरो। ओमफ्राय नोङो सकाव थांसैबा? औ थांसै, लाबोदो फैसाया हरदो। ओमफ्राय आखाइ गोजा थांसै आरो? बावदोंमोनसोहाय, मना लांनि र' मना। र' आं लायनि र' मनाखौ। नोंनाथ' बेग लानायबो फैसा गैया, मनायावनो सोना होनसै आं। दे थां होनबालाय नोङो लायदो मनाखौहाय। लायनि र'। मोस्रोम बिहामजो, नों मानसिया मा एसे मोजांमार, अनसुलिमार। नोंनि थाखाय दिनै आंनि फिसाया बेदर मोनजासिगोन। ओइ बिमा, नोंनि बिदा जांगिलानि हिनजावनि फिसिनो लाबोनाय गथ'आ, माने मैथास्रि आब'आ फिसिनो लाबोनाय गथ'आलै, जायदुमा। हा माथो जादों? डाइरेक्ट बुंबानोथ' जायोना, बाजैया फिसिनो लाबोनाय गथ'आ होननानै। मा बेलाय एसेबां गोलावै बुंनांगौ? नङा माने, नों बे गथ'खौ सोरनि मोखां लानाय रखम मोनोलै? सोरनिथ' मोखां लागोन बेलाय, गावनि बिमा बिफानि लागोन आरो। दाथ' मैथास्रि बाजैया बेखौ फिसिनोसो लाबोदों। थेवब्लाबो इसे माबा नों रखमसो नुयोलै आं गथ'खौ। मानोबा आंल'सो नुयोना ना मानसिफोराबो नुयो, मोनथिला दे आरो। बेखौनोथ', बे मैथास्रि आब'आ फिसिनो लाबोनाय गथ'खौ आंबासिम मानो नुमारो? आंबो सानबाय थायो, बे गथ'खौ आंबासिम मानो नुयो? आंनि मोखां मानो लादों बियो? आंहाथ' बेजों जेबो थैनि सोमोन्दोआनो गैखाया। आं बिनि बिफायानो जायो ना बिबथैयानो जायो ना मामायानो जायो ना थामायानो जायो। थेवब्लाबो आंजों मानो गोरोबो मोखाङा बिनिया? ओमफ्राय आंनि रखम खानायबो गैया माथो, थाख्लिसै। दाबो रज'नो रोङाखै गथ'आ, नै 5 बोसोरानो जाबायनो। उनाव लासैनो रज'गोन आरोहाय। नाथाय मोनसे खोथा, नंमारगौ बाथ्राया नों बुंनायाबो। नोंजों गोरोबमारो। आंनि आइ बांबुला दिनै थांना थानायमोनबा बे जायदुम सेबांनो देरबायमोन। बे जायदुमखौ नुबानो आं आंनि आइ बांबुलिखौसो गोसोखाङो। ओइ बिमा, बे गथ'खौ मालाबा नायनो थांगोन दे जोंनिया। बे गथ'खौ नुबानोहाय आंहा गोसोखौ सान्थि मोनलाय लाङोलै। बे नोंनि हिनजाव गराय रांखावरि बैथालियाबो गथ'खौ जोनोम होबा होनानै बेफोरबायदि आलाय सिलायै बुथारहैयो आरो। नोंसा बिदायाबो मानो लांनांगौ? आरो लांदों गथ'खौथ' बुथारहैनाङाना। आंलाय मा मोनथिगौहाय बेफोरखौ? आं जेबो मोनथिया। आगोबा जांगिला आदाखौ नागिरनानै दोखो बुग्लि। आं जेबो बाधा होआ।
आरो नोंनि हिन्जाव गदायनि खोथा आंनि सिगाङाव रायज्लायनाङा आरो जांगिला आदानि बाथ्राबो रायज्लायनाङा आंनि सिगाङाव। नङाले माने बिमा, बांगुलिखौ गोसोखांबानो बिसोरनि बाथ्रा बुंफ्लाङो, खुगानिफ्राय ओंखारलाङो आंनिया। नोंहा गोसोखाङो आरो आंनि सिगाङाव बुंबाय थानाङाना। दे आङो नोंसा दा जांगिला आरो आंनि हिन्जाव गदाय रांखावरिनि बाथ्रा मालाबाबो दिहुनला। मालाबाफोर जुदि दिहुनफ्लाङोबाबो आंखौ निमाहा होबानो जाबाय बिमा। ओमफ्राय मा लाइमोना खेबसेबो फैमारला नामा? माथो फन सन रायज्लायनानैबो खोनाथारला, हरला नामा बिलाय? आरो नोंबो हरला नामा? हरथाराखै आङो, गावबो हरा नालाय। खेबसे हरदोंमोन आङो, रिसिभखौनो खालामा माथो। साबोनावनो गेजेर गेजेर हरो आङो, खबर लायो। ओमफ्राय लाइमोननो होनाय खेबसे बुंबाथाय लाइमोना नाङा रायज्लाया होनना बुंखायो। मानिनांगोन दे। आरो नोंसाजोखौबो बै राहुल ना पाहुल, बै सेंग्रानि थाखाय साला एसेबां फाग्लि जामारबाय बियो। गावनि बिमा बिफा, न', बिनानाव फंबायफोरखौनो बावगारजोब्बाय माथो। जोंनियावथ' फैया देनाय जोंफोरखौ सैखाया, बिमा बिफाखौनो सैखाया। बे बिबारि मोननियावथ' फैनो हायोना। बेखौनोथ' बिफा जोबोद सिन्था जायोलै आङो। बे राहुलखौ बियो एसेबां फोथायनानै मोजां मोनदों, जोंफोरखौनो सैला जाबाय बे राहुलनि थाखाय। बे राहुलाबा मोजां मोनमारना मोनमारा, लांमारगोन ना लांमारा, ना ओरैनोसो गोसोथोफ्लादों। असयब गथ', एसेबांथ' एक्टर साइसनि ना बे राहुल ना पाहुला। बे राहुलनि थाखाय साला जोंफोरखौ रावखौबो नांला, बेनो रावखौबो सैला जाबाय। सानसे जोंफोरखौनो नांगौ जाफिनगोन। नों नायबाय थानाय बिमा। सगावनो थांनि र' फाखोसे। बाजैखौनो फन खालामनि र' आङो। हेलौ, मा खालामदों बाजै? ओरैनो जिरायना दंथ'यो र'। नोंहालाय माथो खालामदों? आंबो ओरैनो जिरायना दंथ'यो र' बाजै। थख्रायालाय अबाव थांदों? न'आव दंना गैया? गैया, नोंनि फंबाय थख्राया नै दानि बावैसो सगाव ओंखारलांदों। ओमफ्राय लाइमोनालाय माथो खालामदों? दङ खोनाहाय मबाइल नायनानै। दा आरो बारा ओरै खामानिबो गैलाना, बिदायाबो थांबाय। थांबाय नामा? औ थांबाय, दा जोंफोर सानैल'। ओमफ्राय माबा बाजै, लाइमोना बै राहुलजोंनो रायज्लायबाय थायोना दाबो? रायज्लायो खोना, माथो रायज्लायनाय खोनाबाय थायो आङो। सोरजों रायज्लायो सोरजों रायज्लाया मोनथिला दे, आरो नांज्लायबायबो थायो। बाजै, दिनै लाइमोनखौ खेबसे गाबज्रिहरनाय, रायज्लायगौमोन आङो। गावनियाव हरनो हाया होमबा? गावनियाव हरबाथाय रिसिभखौनो खालामा माथो। बे आंगियालाय मानोथ' रिसिभ खालामा, बिमा हरनायखौबो रिसिभ खालामनांगौ। र'नाय लिंनि। लाइमोन ओजों फैलाय। फैनो नागिरदों र'। मायो आनै? नै नोंसाया रायज्लायोनो। औ मायो बुं। मा खालामदों? दङ, आङो मबाइल नायबाय दंमोन। मामोन? मामोनहाय? बिमाया खबर लाबाबो बेफोरबायदि सोङो नामा? बिमाजोंलाय मानो मोजाङै रायज्लाया बिबो? जाम्बिबि रायज्लायनांगौ। बै सेंग्रानि थाखायनो, बै राहुल ना पाहुलनि थाखाय गासैखौबो सैला जाबाय। बादा होयोमोन नालाय मोजां मोननो। आंबो बादा होनाय मोनबा आंखौबो गाज्रि मोनगौमोन आरो। दे जालांबाय आरो आइ। न'आव खेबसे फैयाखै मानो? आरो थिलुखौबो खेबसे खबर लालां। आंलाय मानो थांनांगौ न'आवलाय? आरो बै थिलुखौथ' आं बेसेबा रागासो जोंना दङ। आंखौ जाब्बायसि बाहायोमोन, मोनथिगौना आइ नोङो? गावसानाव थानायखाय आंखौ बांद्राय जानाय रखम मोनोमोन खोना। जेब्ला बिसोरहा जानो थाखाय माइरं गैयामोन, लोमजाबाबो गरसे मुलि जानोनो फैसा गैयामोन, अब्ला आंसो बिसोरखौ नायफिनदोंमोन। सोर नायनायमोन? नाथाय बिसोरो गासैखौबो बावलांजोब्बाय। नों बेफोरखौनो सानबाय थानानै न'आव खेबसेबो फैला आरो। जेमानबाबो नोंनि फंबाय आथिं खरा जाना दङ, दाहालागै हामाखै। नों खेबसेथ' खबर लानो फैनो हागौना। थाङा आं रावनियावबो, गोसोबो गैखाया। आरो मोनसे बाथ्रा, न'आव थांबाबो आं बेसेबा बखिजागोनसो। राहुलखौ गोसथोनायखाय नोंसोर आंखौ सैनानै थाङा। मोनसे बाथ्रा बुंनोनो बावदोंमोन आं। आंना मागोआव हाबा। मोनथिबाय? दे लाङोबाथ' मोजांसो, थगायाबानो जाबाय आरो। आयै, नोंसोर मानो राहुलखौ बेफोरबायदि बुंबाय थायो? मा थगायगोन होनना बुंबाय थायो? राहुल
राहुला एसेबांबो गाज्रि सेंग्रा नङा बियो आंनि अनगाना रावबो सिख्लाजोंनो रायज्लाया नोंसोरो आरो आंखौ थगायगोन होनना बुंबाय थायो थगायगोन होनना सानबाय थायो नङा मानो एसेबां गाज्रि मोनो नोंसोर राहुलखौ दाथ' आंहा अनजालुजों जेबो सोमोन्दोआनो गैला फाथिलाय बिसिबाय जोंफोरो आं दा हाबा जानो हागौ मिथिगौ ना जायजों हाबा जानो गोसो बेजोंनो हाबा जानो हागौ अनजालुजों थानानैथ' बेखौ आङो गोसोथोआखैना अनजालुजों जेबो सोमोन्दोआनो गैला बेनिखायसो आं बेखौ गोसोथोदों मा आङो अनजालुजों फाथिलाय बिसिखांनाय लोगो लोगो हाबा जानो गोसोथोनो जेबो माबायानो गैला नामा मोन्थायानो गैला नामा दे माथो बुंबावनो आरो नोंनि गोसोसै आरो औ आंनिनो गोसो जागोन थर' आंनि लाइफ आं गावनो डिसिजन लागोन आंखौ रावबो जेबो बुंनाङा मिथिबायना आं जायखौ मोजां मोनो गोसो आं जायजों हाबा जानो गोसो बेजोंनो जागोन दे जा लांबाथ' मोजाङानो थगायजायाबानो जाबाय थगाया होनदोंना राहुला अनजालु बायदि गोसो गाज्रि गेसाव नङा दे दोनदो खालि राहुलखौ गाज्रि सानो बिसोरो मानो एसेबां गाज्रि मोनो राहुलखौ बिसोरो खालि थगायगोनल' बेफोरबायदिल' सानखायो आरो राहुला गुबुन सेंग्राफोर बायदि नङा आं मिथिगौ बियो आंनि अनगा रावजोंबो रायज्लाया आं बेखौबो मिथिगौ आं बेखौ ओरैनोसो बांद्राय सेक खालामो ओरैनोसो बांद्राय बुङो नाथाय आं मिथिगौ राहुला रावजोंबो रायज्लायाबो आरो रावखौबो बियो मोजां मोना आंनि अनगा राहुलखौ मोजां मोननायनिफ्रायनो आंखौ रावबो सैला न'नि मानसिफोरा बिसोरनो मथेबा बै थफ्लिबास अनजालुजोंनो आं थांफिननांगौ आरो दाबो थांफिननांगौ